देग्लायनि 2023 इं मायथाइयाव गोजौ आरो गोजौसिन आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खोला सान्थिपुर गामियाव गोजौ आरो गोजौसिन फरायसालिनि आनजादाव उथ्रिसार जानायफोरखौ बरायो। बे बरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानस' आफादगिरि सोरां बसुमतारी आरो सान्थिपुर दागारि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोमदोन नार्जारीजों लोगोसे जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बरगय आफादगिरि मानगोनां मृत्युंजय बरगयारि बिथांमोना लोगोसेयैनो बाहागो लानानै खावलायो फैबाय थानाय समफोराव फरायसाफोरखौ मोजाङैनो मोजां फरायलांनो थाखाय खावलायो। फरायसाफोरखौ आरो दिथागिरिफोरखौ गाव गावनि फिसाज्ला आरो फिसाजोफोरखौ मोजाङैनो सांग्रां लाखिनो खावलायदों। आच्छा आङो गासै नोंथांमोननि चेनेलखौ अनसायग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो गिबियावनो बर'नि मोनसे आंगो फोरबो अम्बुबासि बा आमथिसुवा बे फोरबोजों लोब्बा लानानै लोगोसे दिनैहाय जोंनि खोला सान्थिपुर गामिनि फरायसा फरायसुलिफोर जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना थांनाय 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिबाय। बिनि थाखाय आङो बयनिसिमबो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बिमा बिफा आरो जोंनि गासै फोरोंगिरि मानगोनां दिथागिरिफोरनिसिम आंनि साबायखर जासिदों। बेजों लोगोसे दिनैहाय गुबुन गुबुन बोसोराव बा थांनाय बोसोराव लानाय बायदि देग्लायबो जों गामि खोला सान्थिपुर गामिया मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो बे जे थांखि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ इयुन जिउ दानांगौ बा बिथांमोननि जे सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथांमोननि इयुनाव जाहाथे माने मोजाङै मोजां सोलोंथाइ लानानै जाफुंसार जानो हायो बिनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बानस' आफादगिरि बिथां सोरांसार बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंबोदों। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो मोनसे बर' थुनलाइ आफादनि गुदि आफाद सान्थिपुर आरो हाथिसार बे गुदि आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथां सोमदोन नार्जारी बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। आरो जोंहा सासेबाव जर'खा आलासि हिसाबै जिथु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बरगय आफादगिरि बिथां मृत्युंजय बरगयारि बिथांमोनखौबो जोङो आलासि महरै लिंबोदों। दा बे आलासि महरै लिंबोनायनि गुबै उद्देस्यआ जाहैबाय जोंनि गामियाव जिखिनि उथ्रिसार जानानै थांबाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ सोलोंथाइनि बिथिङाव गावनि जिउ दानायनि बिथिङाव जोङो मोजाङै मोजां जाहाथे माने जाफुंसार जानो हायो आरो गासै जोंनि गारजेन बिथांमोनखौबो लानानै जोङो मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बोसोन होनाय एबा थुलुंगाखांहोनाय माखासे हाबाफारिखौ जोङो खालामनाया सोलिगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जोंनि गामियाव जे जाखांफुबाय थानाय बा सोलोंथाइ लाफुबाय थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो दिनैनि जे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै इयुन समाव बिथांमोननि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे माने नुनानै थुलुंगाखाङो आरो मोजां आखल आखु दानायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गारजेन बिथांमोनाबो जाहाथे माने इयुन समाव साबसिननिफ्राय हामसिन दायथ' लानानै गथ' गथायफोरनि सायाव बेबायदि बिबान लानानै माने इयुनावबो मोनसे मोजां आबहावानि गेजेरजों जाफुंसार खालामो आं बेखौ मिजिंथियो। बे गामियाबो नैबे बोसोरनि ओइचएस आरो मेट्रिक आनजाद आरो बे बोसोराव चिरां हिसाबै बिराद मोजां रिजाल्ट मोनदों। मा बोसोन होलांनो सानो बे गामिनि फरायसाफोरखौ? दिनै नैबे निउस मिडियानि गेजेरजों आङो गिबियावनो खोला सान्थिपुर गामि बिथांमोना जे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जे हाबाफारि लादों आं गामि दैदेनगिरि बिथांमोनसिम गिबियावनो साबायखर जासिदों। लोगोसेनो दिनैहाय बर'फोरनि जे मोनसे दिन आमथिसुवा बे बोथोरनिबो साफ्रोमबोनिसिम साबायखर जासिहरदों। दा आङो नैबाव
बिथांमोना जेबायदि मोनसे हाबाफारिखौ लादों जोङो बाख्नायनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्लायबो गुन गोनां सोलोंथाइ जे गोग्गो सोलोंथाइ बेनि सायाव जोङो जेब्लायबो खामानि मावबाय थादों आरो जोङो फ्राय गामि गामि जे सांग्रांथि जे मेल लाबोदों बे समाव जों बुंबाय थादों जे गामिफ्राव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ जुदि बरायोब्ला बा बिथांमोनखौ मान बावोब्ला थुलुंगा होयोब्ला जे इयुननि जे जेनेरेसन जे फरायसा बिथांमोननोबो थुलुंगा मोननो हायो। दा ओंखायनो आं आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों नैबे गामिनि जाय बरायजाबाय बिथांमोनाबो जिथु रायजो राजाखौ लानानै जे साखि बायदि जाबाय जे बिथांमोनखौ मान होबाय बिथांमोनाबो जाहाथे गोसोआव मोनसे सानथों जे जा ओंथि आरो थांखिखौ लानानै गामिया बरायदों बे ओंथि आरो थांखिखौ बुजिनानै जाहाथे बरायजानाय फरायसाफ्रा जाहाथे जाफुंसार जानो हाथों आरो बे गामिनि बा जोंनि बे ओनसोलनि जे जेनेरेसन जे फरायसाफोर बिथांमोनाबो थुलुंगा मोनथों होननानै आङो बा थुलुंगा मोनगोन आङो मिजिंथियो। बिजों फरायनायावबो मोनसे गोनो गोथो जायो। बेयावथ' इंलिस आरो बर' बिजों बे बेलायाव आङो सानो मिडियामखौ लानानैखौनो गोनो गोथो गैया। दिनैहाय जोङो नुनो मोनदों बर' बिजों फरायनानैबो गोबां एस साख्रि मावनाय गोबां डक्टर उथ्रिसार जानो हानाय नङा होमबा गोबां नोङो इउनिभार्सिटियाव PhD खालामनानै साख्रि मावहैनाय गोबां दङ। दा ओंखायनो आं सानो बेयाव मिडियामा सोलोंथाइ लानायाव जेबो मोनसे फेक्टर नङा। दा जोङो बर' मिडियामजोंबो गुन गोनां आरो गोजौ जे सोलोंथाइ जों बेखौ लानो हायो होनना आङो रोखायै बुंनो। खायसे गामिफोराव माने खायसे गामिफोरनिफ्रायबो गोबां जेनेबा मोजां पास जानानै उथ्रिसार जानो हायो फरायसाफ्रा नैबायदि हाबाफारिखौ नाथाय बैफोर गामिफ्रा लानायखौ नुनो मोना। बिथांमोननि गामिखौ मा आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन जाय गामिफ्राव फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों गोबाङानो मोजाङैबो उथ्रिसार जानो हादों आरो गोबाङा थार्ड डिभिसनबो जानो हादों अब्लाबो बिथांमोनखौ थुलुंगाखांनाय हिसाबै बिथांमोनखौ बरायनाया मोजां। आं गासैबो गामिफोरखौ जाहाथे हायोबा बरायनाया क्लाबनि दैदेननायावनो जाथों बा गामि आफादनि दैदेननायाव जाथों बिथांमोनखौ बरायनांगौ होनना आङो सानो आरो दिनै गिबियावनो नोंथां मिडिया बा रिपर्टर नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय हामलायनाय जासिबाय। दिनैनि बे गोथार सानाव जे नोंथांमोना नुजाफैनानै जोंनि गामिनि खोला सान्थिफुर गामिनि जे दिनै जोंहा देग्लायनि 2023 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय जोंनि फरायसुला फरायसुलि जे बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव नोंथांमोना नुजाथिनानै जोंनि बे बरायनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सारा बे भारत बा आसाम बा बड'लेण्डआव गोसारहोनो हागोन बेखौ आसा थिबाय आरो बेखौ जोङो मिजिंथिदों जे जोंनि मोनसेल' गामिया खोला सान्थिफुर गामिया दिनै बे जोंनि साबाल' गथ' मेट्रिकआव सानै आरो HSआव साथाम पास जानाय बिथांमोनहानो जोंनि गामिनिफ्राय बेखिनियानो होखादोंमोन मेट्रिकआव सानै आरो HSआव साथाम बिथांमोनहा गासैबो जिखिनि होदों बे उथ्रिसार जानायाव जों सान्थिफुर गामिया खोब गोजोननाय मोनदों। लोगोसे थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे बरायनाय जि हाबाफारि गामि दरसेबाबो जोङो लाबोबाय थादों आरो बेखौ लालांबाय थागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो जोङो बेखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलि गथ'फ्रा जाहाथे जोंनि बे बरायनाय हाबाफारिखौ थुलुंगाखांहोनाय बे हाबाफारिखौ नुनानै जाहाथे जोंनि गामिजों लोगोसे नांजाबनानै थानाय ओनसोलनि साफ्रोम फरायसा फरायसुलिफ्रा मोदोम दुंखांनानै मोजां फरायनो हायो मोजां परिबेस खालामनो हायो बेखौ आसा थिबाय। लोगोसे बेजों लोगोसे जोङो आलासिफोरनि गेजेरजों जों बेफोरखौबो नाजाफादों जे जोंनि समाजाव दा ड्राग्स लानाय बा जौ लोंनाय बेनि निसा जानाय बे लाइमोनफोरा जागासिनो दं जाहाथे बेफोरखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो खावलायनायनि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो फोजोबनो हायो बेखौ जोङो समाजखौ जाहाथे जों मोजां गोग्गो खालामनो हायो बेखौ नाजानाय जादों। गोलाव बाथ्रा बुंनो लुगैयाखै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे बेखिनिखौ आरो फोरमायो जाहाथे फैगौ समफोराव जोंनि गथ'फ्रा आरो बेनिफ्राय बांसिन फरायनानै जाहाथे मोजां जायो बेखौ जोङो आसा थिबाय। लोगोसे जोंनि गामिनि
साफ्रोमबो गारजेन साफ्रोमबो बिमा बिफा लोगोसे आरो समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिफ्रावबो गुबुन गुबुन ओनसोलावबो जोङो बे खोथाखौ जाहाथे फोसावनो हायो बे हारिनि बा समाजनि जे मोनसे फोसाबथाय हाबाफारि बेखौ साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामिया जाहाथे लानानै जोंनि बे बर' हारिनि बे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे इनकारेज बा मदद होनाय बे हाबाफारिखौ साफ्रोमाबो जों लानो हायो बेखौ आङो खावलायबाय आरो फैगौ समफोराव बेबायदिनो मोजां परिबेसनि गेजेरजों जोङो आरोबाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनो मोनबावगोन बा बेनिफ्राय साबसिन फरायनानै बिथांमोनहा कलेजाव बा डिग्रियाव मोजां मोजां उथ्रिसारलांनो हागोन बेखौ आसा थिनानै आंनि दिनैनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।